माने जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादा बिथोन हरनाय बायदि जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादाबो नैबे सोरां गोजौ फरायसालियाव जोङो सानसेनि हाबाफारिजों दिनैनि जेनोखि बर' बिजों सान 18 मे बेखौ जोङो दिनैहाय मोनसे आयदाफारि लानानै जोङो सावरायमेल जुथुमनायजों लोगोसे जोङो दिनै बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ बेवहाय दहाय फुंनि बेलायावहाय जोङो दैखांखांबाय। दा बुंनो थाङोब्ला दिनैनि सानानो जोंनि थाखाय जोबोद माने गोसोआव लाखिथाव मोनसे जारिमिनारि फोरबो 18 मे बर' बिजों सान, जायखौ जोङो माने गावनि थैनाय थांनायनि थाखाय जोंनि राव हारिमुखौ लाखिनो थाखाय दिनै जोङो सोरखारजों जुजिनानै मोनसे समाव 1963 मायथाइनि 18 मे खालि जोंनि नैबे क'क्राझार हायार सेकेन्डारि फिल्डआव बै समनि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहा बिथांनि दैदेननायनि गेजेरजोंनो बिथाङा जोंनो गुदि फरायसालियाव बर' बिजोंखौ फोरोंनायनि जोंनो मोन्थाय होलांदों होननानै जोङो दिनैहाय मोनथिगौ आरोमा। बेखौनो जोङो गोसोखांनानै दिनैनि नैबे जोंनि 18 मेखौ बर' बिजों सानखौ जोङो फालिनाय जादों। बर' बिजोंनि इयुनखौ नोजोर होनानै नोंथाङा दिनै टपिक लानाय मोनसे डिसकासन खालामदों। दानि गोदान आङो बेखौनो बुंनो सानदों, माने जाय समाव जोङो जोंनि बै समनि माखासे दैदेनगिरि बर' बिथांमोनहा माने सरखारजों जुजियै 18 मे 1963 मायथाइयाव जायखौ जोङो राव हिसाबै गुदि राव हिसाबै जोङो मोनबोदोंमोन फरायसालियाव फरायबोनो, आरो बेखौ जोङो दिनैहाय लाखिफिननांगौनि थाखाय आङो सानदों सरखारजों आरो जोङो जुजिबावनांगौ दङ। मानो होननानै बुङोबा दानि जेनोखि NAP माने निउ एडुकेसन पलिसि, बेवहाय बिथांमोनहा जेरैबायदि लादों जे जोंनि बर' फरायसालियाव बर' बिजोंनि फरायसालिफ्राव बिथांमोनहा बुंदों जे थाखो 6नि जेनोखि मेथ्स आरो साइन्स साबजेक्ट बेखौ माने इंराजि बिजोंजों फोरोंनांगौ होननानै बुंगासिनो दङ। बिनि थाखाय जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो जेनोखि एबसु दुलाराय बर' फरायसा आफाद जथायै जोङो मोनसे समाव थांनाय 29 एप्रिलाव रङियायाव जोंहा गुवारै बेनि सोमोन्दैहाय सावरायदों। सरखारनि सायाव जोङो सोंखारिदों आरो नांगौ जायोब्ला जोङो बे साबजेक्ट मोननैयाव बर' बिजोंजोंनो फरायथारनांगौ होननानै जोङो सरखारखौ दाबि नांगौ होननानै जोंहा मोनसे थिरांथा बै समावहाय जोङो सावरायदोंमोन आरोमा। फोरोंगिरिनि जेंनाखौथ' बर' थुनलाइ आफादाबो जोंना मिरु बर' थुनलाइ आफाद, जोंहा जिल्लानि माखासे मावथि सांग्रां बिथांमोन दङ। बिथांमोनहा फरायसालि माखासे खारि बुथुमनानै बेवहाय फोरोंगिरि सोसननांगौ बहा सोसननाङा बे सोमोन्दैहाय सरखारजों सावरायगासिनो दङ बा सावरायनाय हाबाफारिखौ लादों। नाथाय जों मिन्थिनायाव दिनैसिम सरकारा बेखौ फुलफिल खालामाखै होननानै जोङो बुंनो हायो। बेखायनो माने आं बुंगासिनो दङ जे जोङो मोननांगौ समावबो सरखारनाव दाबि नांगौ जायो आरो बेखौ लाखिफिननायावबो जोङो सरखारनाव दाबि नांगौ जायो। बे जोंनि थाखाय एखेबारे बुंनो थाङोब्ला बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर जेंना होननानै आङो सानदों। दा माने जेनोखि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि नांगौ बायदि रोखोमै जोंहा बांसिन फरायसालियावनो गुदि फरायसालिफ्राव बबेबा समाव माने जोङो नुबोदों जे गंसे फरायसालियाव साफाल' फोरोंगिरिया फोरोंनानै लाबोगासिनो दङ आरो बबेबा जायगायाव माने नांगौनि बाराबो जोंनि फोरोंगिरिफ्रा दङ होननानै जोङो मोनथिदों। बेखौ सरकारा नोजोर बोनानै आंनि मथेब्ला सरकारा नोजोर बोनानै बेखौ लांनायनि बेबस्था लानांगौ आरोमा। थेंक इउ सार। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला
2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativpublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।